मैया हराव मा जादोंमोन नोंहा? सिगांनि गिख्रंथाव जाथायफोरखौ सिमाङाव नुदोंमोन, जेराव आं बे गोजोन जिउखौ नागारनानै हाग्रा बंग्रा बेरायथिंनो गोनां जादोंमोन। नायदेरहा, थांनाय समफोरा थांबाय, दा गोदान सम फैबाय। नों जोबोद मोजां खामानि मावदों। नोंजों दा 20-25 खामानि मावग्राफोर मानसिफोर दं। नों दा थांनाय समफोरखौ गासैखौबो बावगारजोबनांसिगोन। नों थार खोथाखौनो बुंदों। दा आं सिगांनि बै गिख्रंथाव थासारिफोरखौ बावगारलांनो नांसिगोन। दिनैनि बे थासारिखौ जों खाफालनि बोलोआवसो मोननो हादों। बैयाव थानाय समाव आइमोना जि सानफोरखौ बोरै बारहोदोंमोन आरो नोंनि थासारिखौ गोसोखाङोब्ला दुखुसो नाङो। नों मोनसे खामानि मावनो नामा? बुंनायसाय। जोंनि सोरखारखौ साबायखर होनो मोनसे भिडिअ बानायनो सानदों। नों मबाइलखौ लाना फैलाय। मोनसे सम दङमोन जोंनि जायगायाव इन्टारनेशनेल गेम खुंनो हायामोन। बे बिथिङाव जोंनिबो दाय दङमोन। बे इउपिपिएल सोरखारा जेरै आं बायदि रोजा रोजा सुबुंखौ बुजायनानै न'आव लाबोफिनना गोजोन थासारि गायसननो हादों। फैनो गोनां सानफोराव भारत हादरनि गेजेरावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे गोजोननि जायगा महरै गायसननो हागोन। बारग' एनडिपि सोद्रोमा महरै आं दा जोबोद खुसि। बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि सागानगिरिफोरा बिटिआरआव लाबोदों सुखु आरो गोजोननि रादाब। प्रमद बर' दैदेननायाव इउपिपिएल सरकारा थांनाय 3 बोसोराव बिटिआरआव लानानै फैदों गोजोननि गेजेरजों जौगासारनाय। बिटिआरआव दा गिनाय उदां, बिटिआरआव दा आरोबाव गोहो गोनां। गोजोन आरो जौगानाय बे बोहैथिखौ अरायबो लाखिनो थाखाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपि मित्रजोटनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालाम।